सोलायनायनि मुङाव राजखान्थि समाजखान्थि बिथिङावल' सोलायनो नागिराखै UPPL सरकारा आबादनि बिथिङावबो सोलायहोनो एबा जांख्रिथाय लाबोनो नाजादों। BTCनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'नि दैदेननाय UPPL सरकारा गुबुन गुबुन जिल्लाफोराव आबादारिफोरखौ माइ हानानै हेफाजाब होनायखौ आथिखालाव नुनो मोननाय जादों। बेबायदिनो दिनै चिरां जिल्लानि सिङाव थानाय 14 नं चिरां दुवार ब्लक आफाद UPPLनि बानजायनायाव खुंग्रिगुदि UPPLनि बेन्दोंनि आक्सिगुरि गामिनि थागिबि रोमै बसुमतारिनि गासै 10 बिघा गोमोन माइखौ हाहोनायखौ नुनो मोननाय जायो। UPPL सरकारा हारि आरो समाजाव गोमालांनो नागिरनाय बायदि बायदि हाबा हारिमुखौ बोखांफिननायनि थांखिजों बे हाबाफारिफोरखौ मावफुंनाय जादों होनना चिरां जिल्ला UPPL आफादनि आफादगिरि निर्मल ब्रह्मआ फोरमायदों। चिरां जिल्ला UPPL हानजानि गाहाय नेहाथारि अमर सिंह ब्रह्म, 14 नं चिरां दुवार ब्लक UPPLनि आफादगिरि बिरदाव मुसाहारि आरो गोबां UPPL दोलोनि गुबुन गुबुन बिफानाव थानाय दैदेनगिरिफोरजों लोगोसे रायजो राजाफोराबो बे हाबाफारियाव बाहागो लायो। जों बे मोनसे नखराव फैनानै जोंनि UPPL दोलोनि दैदेनगिरिजों लोगोसे जि मावथिफोर दङ मावथिफारियाफोर बिथांमोनखौ लानानै बे माइ थिलियाव मोनसे नखराव माइ हाफैनायनि आसोल थांखियानो जाहैबाय माने जाय बिथांमोनहा माने गाव हारसिङै माने मावख'नो हाया बा खामलाबो मोना बा खामला होनो हाया बेबायदि नखरखौ जों गावसोर खावलायनाय बायदि जों हेफाजाब आरो मदद होदों। आरो बे थांखिया बेनो मोनसेया माने गोदो गोदायनि जुगाव जों नुबोदोंमोन जों उन्दै समाव माइ हानायनि सावरि जानाय, बेदा होनायनि सावरि जानाय, हालेवनायनि सावरि जानाय, माइ गायनायनि सावरि जानाय ज' खौसेथियै माने सोलिबोयोमोन। नाथाय बेफोर हुदाया दा जिखुनु समाजाव जोंनि समाजाव लासै लासै गोमालांनो हमगासिनो दङ। दा नंखायनो बै सिगाङाव जेनोखि खौसेथियै माने सहाय खालामलायनाय मदद खालामलायनाय बे हुदाखौ जों लाबोफिननांगौ होननानै जों सानदों आरो मावनाय हुदायाबो गोमालांबायमोन। दा बे मावनाय गैयि हुदाखौबो जों आरो मोजां मोनसे हुदा खालामफिननांगौ होननानै जों साननानै जों बे हाबाफारिखौ जों लानाय जादों। दिनै बेसेबां बिघा दिनै माने बेवहाय 4 बिघा दङ बे दाग मोनसेयाव बिनि जेराव जों हाबाय थादों बेवहाय दाग मोनसेयाव 4 बिघा दं। ओमफ्राय ओरै लामा बारनानै 7 बिघासो दङ। ओमफ्राय ओरै लाइमुथि होननाय दङ, ओरैहाय लाइमुथि होननाय मोनसे प्राइमारि दं। बे प्राइमारिनि सिङाव सासे मानसिनि जेनोखि माइ दं बे माइखौ जों हाहैनो थांगोन आरो मथा मथि दिनै 16 बिघासो बायदि हाजानाय जागोन। आरो हरैनि माइ हाग्राफ्रा हरै नेनानै दङ। हरै लाइमुथिना लाइमुथिनि रायजो राजाफ्रानो ओंखारफानानै गासिबो मदद खालामगोन आरो बिमुनिया माखासेया माने रायजोफ्रा माने ओंखाम जाखांनानै बिथांमोना माइ हानाय हाबाफारियाव बाहागो लाफैगोन। ओरैनो माबायदि हिसाबै थांनानै हाहैनाय जायो? बिथांमोना गावसोरनि माइखौ हानो लिंहरो ना नोंथांमोना? ना बिथांमोनहा माने रायलायो, बिथांमोनहाबो जोंनि दोलोआव गोबां दंथ'। बिथांमोना मिथिङाव थांबा बुङो माइ हानो हास्लाबाखिसै, खामलाबो मोना, फैसाबो गैया, बायदिसिना बेबायदि खोथाखौ जों मिथिनायलाय जों जिखुनु सासे मानसिनावल' बेबायदि समस्या गैया, गोबां न'खराव गोबां समस्या, गोबां आबादारिनाव बेबायदि समस्या दं हिसाबै जों माने बेखौ मेजर मोनसे प्रब्लेम होननानै जों डिसिसन लादों आरो बेराफारसेथिं जोंना जोंनि दोलोनि UPPL दोलोनि मानगोनां आफादगिरि प्रमद बर' बिथाङाबो बुंबाय थायो मावनाय हुदाखौ जों लाबोफिननांगौ आरो आखाइ हमलायनानै हेल्पिं हेन्ड बे जिनिसखौ लाबोनांगौ। आरो बेवहाय बुंदों, बेवहाय माने जोंनि दोलोनि सापर्टारफोरनि माइ आबादखौल' नङा, बुंनो थाङोबा गुबुन दोलोनि जायफ्रा माने सापर्टारफोर जेरै माने BPF दङ बा BJP दं बा गुबुन गुबुन दोलोनि आबादारिफोर दङ, बिथांमोना जुदि खावलायोबा बा लेंहरोबा जों बिथांमोननि आबादखौबो जों मावनानै हानानै होगोन आरोखि। माइ हानायल' नङा, गुबुन खामानिफोर दंबावोबा बेखौबो जों मावनानै होगोन। बेसेन नाङा जासिना सार? बेसेन नाङा, बेखौ जोंनो बेसेन नाङा, जास्ट जोंनो ओंखाम बोथिसे जाहोबानो जायो, बेवहाय बेदर फिसा नांलाया। दिनैथ' माने बे बयबो बुंदों माने थारुनजों माने नाथुर गोरान बेवहाय संदों जाहैदों। ओमफ्राय दुन्दिया बाथोनाथ' दंखायो, बिदिनो दङ आरो। ओमफ्राय दा जोंना माखासे मानसिफ्रा गुमा गोथाव मोनगासिनो दङ। गुमा गोथावा 40थासो मोनजेनबाय। दा हायै जुदि जानाय समहालागै जुदि बुरजा जाहैबा बेखौ जों दुन्दियाजों बाथोन देनानै मोखां नायलाय एफा राननानै जों जागोन आरोखि। माइ गायनायनि थांखि माबाफोर सिन्था खालामदों गायनाय समनिखौ? फैगौ समाव जुदि फैबाय थानाय समाव जुदि बे रोखोम हालोदा जुदि सफैयोबा माइखौबो गायनांगौ होनोब्ला जों माइ गायनायनि बेब'स्थाखौबो जों लागोन आरोखि। खौरांगिरि नोंथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय आङो जासिबाय।
आरो खौरां नायगिरि रायजो राजा नोंथांमोननिसिम आंनि अननायखौ आङो गिबियाव जासिग्रोबाय जे दिनैहाय जोंहा खोब गोजोनथाव बाथ्रा मिरु इउपिपिएलनि बिथोन बायदियै आथिखालनि बिटिआरनि चिफ इउपिपिएल दोलोनि जोंहा आफादगिरि श्रीजुत प्रमद बर'नि बिथोन बायदियै जोंहा मोनफ्रोमबो जिल्ला मोनफ्रोमबो ब्लक आरो मोनफ्रोमबो प्राइमारि कमिटियाव जे जोंहा मोनसे गुसुं आरो गोलाव समनि मोनसे हाबाफारि जोंनो बिथोन होदों दा बे बिथोन बायदियैनो जोङो 14 नं चिरां दर ब्लक कमिटि इउपिपिएलआ दिनैहाय 21 नभेम्बरनिफ्राय जागायनानै 25 नभेम्बरसिम जोङो मोनसे माइ हानाय हाबाफारि बे हाबाफारिखौ लादों दिनैहाय जोङो गिबि सान हिसाबै जोंनि नैबे खुंग्रिं प्राइमारिनि सिङाव थानाय जोंहा अक्सिगुरि गामिनि कल्पना बसुमतारीनि जे माइ आबाद बे माइ आबादखौ दिनै जोङो हागासिनो दङ आरो बे नैबे हाबाफारिया दसे उनावनो जोङो जोबनानै आरो जोङो गुबुन मोनसे लाइमुथि प्राइमारियाव बे एखे माइ हानाय हाबाफारि बे हाबाफारिया जागासिनो दङ बा जागोन बेखौ जोङो आसा खालामदों जों मिजिं खालामो जे जोंहा जोंनि सरकारा परिबर्तन सरकार जोंनि सरकारा सोलायनायनि जे सरकार बे स्ल'गानखौ होनानै जों दिनैहाय जोंनि सरकारखौ जों सोलिगासिनो दङ आरो जोंनि दोलोखौबो जोङो गोख्रोंनिफ्राय गोख्रोंसिम खालामनो थाखाय बे सिन्थाखौ खालामनाय जादों आरो बिनिनो बिदिन्थि हिसाबै जों दिनैहाय जोंनि हाबा हारिमुखौ जोङो फोथांनानै लाखिनांगौनि थाखाय जों दिनै जों सरकाराव थादोंब्लाबो जोङो दोलोआव थादोंब्लाबो जों बै हाबा हारिमुखौ जोङो फोजोबनायनि जों सिन्था खालामाखै जों बेखौ बोरैहाय रायजोफोरनि खाथियाव थांनानै रायजोफोरजों जों बोरैहाय गोरोबलायनानै खौसेयै जों खामानि मावनो हायो आरो हाबा हारिमुखौ जोङो फोथांनानै लाखिनो हायो बे थांखिजों जोङो दिनैहाय नैबे हाबाफारिखौ जों लादों बेबायदि हाबाफारि लानायनि गेजेरजों समाजाव मोनसे जांख्रिखांनाय आबादनि जांख्रिखांनाय लाबोगोन होनना फोथायो नामा निस्सय जोङो बेखौ फोथायनांगोन आरो जों दिनै बे आसा आरो बे थांखिखौ लानानैनो बे नोजोरखौ लानानैनो जों दिनैहाय रायजोफोरनि खाथियाव फैनानै जों बे हाबाफारिखौ जोङो लानो थांगासिनो दङ आरो बे माइ हानाय हाबाफारिल' नङा जोंहा गोबां बेबायदि माखासे समाजनि बा रायजो राजानि मोजांनि थाखाय सोलायनांगौनि थाखाय जौगानांगौनि थाखाय दाफामफिननांगौनि थाखाय जों निस्सय बेबायदि हाबाफारिखौ जोङो लानो थांगासिनो दं आरो जोङो बियो दिनैहाय जागायजेनबाय होननानै जोङो बुंनो हायो दोलनिफ्राय नोंसिनि माइखौ हाना होदों मा बुंनो सानो जोबोद गोजोननाय मोनबाय आङो मानोना जोंहा हाजिराबो होनो हाखाया नालाय आरो हाजिरा होनांगौबाबो हिनजावफोरनिया 250 हौवाफोरनिया 300 आरो ओंखायनो हेल्प होनायनि थाखाय इउपिपिएल सरकारखौ बिराद गोजोननाय मोनबाय आरो बेसेबां बिगा दङ बेहाय 4 बिगा दङ 4 बिगा दिनैनो हाजोबखागोन दिनैनो हाजोबगोन जेबोथ' होनो हाला सारमोननो गयखौनो होबाय दै होबाय आरो मा होबावनो जेबोथ' गैला ओंखामफोरबो होयो नामा ओंखामफोरथ' गैथ'वा दैयानो जथेस्थ' जाबाय आरो सारमोननि थाखाय